खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि सानसुमा बसुमतारी। आं बाक्सा नावकातानिफ्राय। बोहैथि बोसोर गोदान रंजालि बैसागुजों लोब्बा लाखिनानै खन्थाइ बिबार हान्जानि अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारिखौ सामलायलांनाय सामलायगिरि बिजिरगिरि सारमोननिसिम आंनि अन्नाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आरो बे हाबाफारिखौनो मेहेर गोनां खालामनो थाखाय आंबो आंनि सानस्रिजोंनो सुजुनाय दोंसे खन्थाइखौ आवरायहरनो आखायाव लादों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय रजेनि सिमाङा फेलें थांमारबाय। दा खन्थाइखौ आं आवरायनोसै। रजेनि सिमाङा फेलें थांमारबाय। बोथोर मोनहां मोनहां खुथार खुथार दाबायनाय गोमो गोथां बाथ' गां आगरजों मोदानफबनाय आर'नाइ बैसाग हाबनायजों दाखांनायजों ग्रोब जाबाय। नाथाय गैया बागसुआवसो सोनानै दोननांबाय। खोथा होनायबादि आसा खालामबाय रजेनि फैगोनखौ नेनानै थाबाय। नाथाय गैया बैसागुआवनो बन्दसो जागारबाय। एमब्रायैनो रजेनि सिमाङा फेलें थांमारबाय। गोरबो इसिङाव बेसेबांबा सिमां सुजुदोंमोन। हांमा हांसानि आर'नाइ फालिखौ गानहोगोन मदद जांगिला रजेनि गोदोनायाव गोदान बोसोर देग्लायनि बैसागुआव। गोसो सिङावनो सिरियै सानखोमा बायदोंमोन। रंजा बाजा लोगो लेवाजों आंगोनि रजेया बैसागु जाफैगोन। खाम जथा सेरजा सिफुंनि देंखोजों गोमखां होगोन। आंगोनि रजेजों आंहाबो हायला हुइला रंजाफागोन। बैसागु जाखांब्लानो रजेखौ बिदाय होगोन। जुलिनि रादायखौबो बे बारावनो स्रोद हरफाखागोन। नाथाय गैया गासैबो सानस्रियानो खानासो नांबाय। संसाराव गिलु बालु बिदिन्थाजोंसो सुबुंफोरा जुजिनांबाय। गोसोनि मिजिंफोराबो सिरि सिरियै हारसिङैनो रुंग'लांजोबबाय। आय' रजेनि सिमाङा फेलें थांमारबाय। एसेनोसै आंनि खन्थाइ आवरायनायखौ एसेयावनो थुंगे होनाय जाबाय। गोजोन्थों।